फैबाय थानाय 15 जुलाइनिफ्राय 14-13 बोसोर सिंनि जोलुर बादायनाय बेखौ खुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामबाय थानाय जादों। देग्लाय बोसोराव थांनाय बोसोरनि बायदिनो गासै 21 दखर आफादा बेवहाय बाहागो लागोन आरो सिगांनि बायदिनो जोङो मोननै जनावहाय राननानै बे जोलुर बादायनायखौ होनाय जागोन। मोनसे जना सोनाब पार्टनि गासै 10टा दखर आफादखौ लानानै बे जोलुर बादायनाया जागोन आरो टंला हाई सेकेन्डारि स्कुलनि जिथु गेलेग्रा फोथार बेवहाय बेखौ सोनाब पार्टनि जनखौ लानो थाखाय जों थिग खालामदों आरो बे टंला हाई सेकेन्डारि स्कुलनि जिथु गेलेग्रा फोथार बेवहायनो जोङो बेखेवनाय हाबाफारि बेखौ जों लागोन फैगौ 15 जुलाइ 2024 अक्ट' खालि। बेनिफ्राय नैथि जिथु जन सेकेन्ड जना जोंहा सानजा पार्टनि 11 दखर आफादफोरखौ लानानै जोङो गेलेहोनाय जागोन। बेखौहाय उदालगुरि आनसलिकनि बानजायनायाव सनाय भेरगाव जिथु गेलेग्रा फोथार बेवहाय खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। गासै 15 जुलाइनिफ्राय जागायनानै फाइनालखौहाय जोङो 29 जुलाइआवहाय खालामनो थाखाय थिग खालामनाय जादों आरो नोंथांमोननो साफ्रोमबो जिथु गेलेनायखौ मोजां मोनग्रा साफ्रोम दर्शकनिसिमबो सुबिदा जानाय बायदि जों बुंनो हास्थायगोन जे जागायनाय जिथु गेम बेयो टंलायाव जागोन जिहेतु फाइनाल गेमखौहाय जोङो उदालगुरि पार्टआव उदालगुरिनि दखरानि सिङाव थानाय जि सनाय भेरगावनि गेलेग्रा फोथारावहाय 29 तारिख 29 जुलाइआवहाय जों फाइनाल गेमखौ बेयाव खालामनो थाखाय थि खालामनाय जादों। दा बेनिखायनो आं खावलायगोन 15 जुलाइआव जिहेतु जोङो जागायगोन बेनिफ्राय लानानै जिखिनि दिनखौहाय बे सेथि जिथु जन सोनाब पार्टनि बे टंला जनावहाय जों लागोन बेयावहाय साफ्रोमबो टंला बाखिखौ हेफाजाब आरो मदद होनो थाखाय खावलायगोन आरो नोंथांमोननि फैनानै नायफैनाय बाहागो लाफैनाया निस्सय जोंनि बे उन्दै उन्दै गथ'फोर जायफोर माने बेवहाय खेला गेलेगोन जोलुर गेलेगोन बिथांमोननि इन्सपिरेसन जागोन बिथांमोनखौ थुलुंगानाय होगोन होननानै आं फोथायो। बेनिखायनो साफ्रोमबो